जों फैनांगौ ना फैनाङा? अके जों बयबो फैनांगौ नङासै जों बयबो फैनांगौ दानो जोङो मोनसे हिन्दी मेथाइ खनगोन माने मोनसे मिथिहोनायजों खावलायनाय Silver Jubilee celebration of celebration team Koila Moilaयाव जादों
सुनानै स्टेजजों बे लाइटखौ हरनो हागोन दा मेथाइ लाइभआव दंखायो बयबो मबाइलनि लाइटखौ फोजोंनानै बे मेथाइ दोंसेनि थाखाय बयबो जोंहो हरनो हागोन जोंनि बे रोजाबग्रा सिंस्पिरेसन टीमनि गेजेरजों बेजोंनो जोंबो बिथांमोनजों रंजाफादों बेखौ जों दिन्थिगोन माबायदि मोनदों लाइटखौ फोजोंनानै जों रंजाफागोन माने जेब्ला ओरैबायदि मेसेज खादा यीशु ने हमें छुड़ाया है छुड़ाया है कि नहीं छुड़ाया है ना किससे छुड़ाया माबायदि मोनदों पापों से यीशु ने हमें पापों से छुड़ाया ओरैबो फुरा दंजोबखारो यीशु ने हमें नायनो हागोन लाइभनि गेजेरजों देखायनोसै आङो चालो से BCST जुबुली नाइट आरो बाबुमोन सिगाङाव दङ नै नानिमोन गेदेर उन्दै बयबो रेडि ना ओरै नायदो नों खनसे हालेलुया होननि हालेलुया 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 बरियानो थैंक यू एवरीवन होय मोसानायसो ना मानसि जाखो ओइ मोसादोलै मोसामारदो औ र' नै माथो रावबो सानाखै र' आं लाइभआव दोनथ'नाय ना इन्टारेस्ट दे नायनो हागोन बयबो गोसो जायोब्ला गसंनानै जोंजों रंजाफानो हागोन ओ बिलाय ओइ लाव खालिया बिलिया यीशु ने हमें छुड़ाया है पापों के जाल से यीशु ने हमें बचाया है शैतान की चाल से यीशु ने हमें छुड़ाया है पापों के जाल से यीशु ने हमें बचाया है शैतान की चाल से
Oh, interest dah. Oh, orebaidi kata. Ya, oi, interest guna nga. Guda. Ya, nunggu moजां मोनदों. नोंलाय? आच्छा, नोंबो? दे, नोंबो मोसादों दा? दे, हिंदीखौ खमावनोसै दा? अरे बहुत मोसादों आरो साइडआवहाय। तू ही है मेरा सवेरा। पुरा मानसिफोर दे। नों मोसाखै? लागाव दे। दे। हालेलुया। ओमफ्राय मा मोनलाय बिनिफ्राय? येशुआ। अरे बहुत मानसि दङ नै नायनानै लादो। दा बयबो मोसादों आरो। नोंसोरलाय माथो इन्टारेस्ट मोनाखै? सबसे ऊंचा है तेरा नाम, सबसे ऊंचा है यीशु नाम। Bcst Jubilee नाइट प्रग्राम जागासिनो आरो खैला मेलायाव चिरां डिस्ट्रिक्ट खैला मेला बाजारनि एसे खोलाथिंजाय दा बेखौनो दिनै लाइभनि गेजेरजों एसे देखायनोसै।
जयखा Thank you everyone. Hallelujah. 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 Thank you. जिरायनो हासिगोन कमेन्टखौ फरायनो मोनाखै दे लोगोफोर गाज्रि दामा जोङो दिनैनि बाख्नायनाय सिबिनाय आयदाखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो जों गोबां प्रग्राम दङ जोंनियाव माने गोबां माबाफोर दङ आरो गस्पेल आर्टिस्टफोर दङ दा बेबायदि आरो माने गोबाङानो सोंहरदों बे प्रग्रामा अबाव जादों मानि थाखाय बियो चिरां जिल्ला खैला मैला बाजारनि एटाच खोलाथिंजाय थानाय मोनसे स्कुलनि फुटबल गेलेग्रा फोथाराव ओमफ्राय बे प्रग्रामा जादों NLC-निफ्राय जादों सिलभार जुबुलि सेलेब्रेशन अफ इंस्पिरेशन टीम फारिलायै जों प्रग्रामखौ जागायलांनोसै बेनिखायनो गासैबो आयदाफारियाव आरो बेयाव ज' जाफैनाय साफ्रोम नायलांबाय थानो हागोन आरो दिनैहाय एसे प्रग्रामखौ जाफुंसार बेबायदि गोबांथार लोगोसे थानानै जोंखौ दैदेननो मोसाखावरिफोरखौ नुनो मोनगोन आरो दिनैहाय हामबायसै गोबां मानसिफोर फैनायदों नुयाखै आफा गोजानबावदोंसो बालौ माने मोसाबावगोन दा बहुदनो नाथाय सम बायदि दानि दैदेनगिरिनो बे समखौ हगारनानै होनाय जाबाय माने फार्स्ट टाइम दसे मोसाग्लांबाय आरोखि हेल' गुड इभिनिं कमेन्टखौ फरायनो मोनाखिसै दे लोगोफोर ओमफ्राय आं लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर दसे नोंथांमोनजों दसे